लोगोफोर दिनैनि गुबुन मोनसे गोदान आपडेट भिडिअ नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थालायबाय स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौहाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि ससे इन्ट्र' टाइटेल आरो थाम्बनेल नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दे लोगोफोर से दिनैहाय आं मा भिडिअनि सायावहाय आपडेटखौ लानानै फैदों थ' लोगोफोर दिनै एलिसा बर' बिथांनि गोदानैहाय रिलिज जानानै थांनाय अफिसियेल मोनसे मिउजिक भिडिअनि सायावहायनो आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर जाय मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय गोसो गोसो दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअहाय जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनदों एलिसा बर' बिथाङानो दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि देंखोखौ होदों एलिसा बर' बिथाङानो दे लोगोफोर थ' लोगोफोर जायफोरा दासिम जुदि बे मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो एलिसा बर' अफिसियेल इउटुब चेनेलाव थांनानै नोंथांमोना नायनानै लाहैबानो जाबाय दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर जा बे अफिसियेल मोनसे मिउजिक भिडिअनि डिरेक्सन आरो करिय'ग्राफखौ खालामदोंमोन लेसान रामि बिथाङा दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बिदिब्ला दिनैनि आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन दे आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ खनसे लाइक खालामनानै होदो दे लोगोफोर आरो लोगोफोर सोरबा जुदि चेनेलाव भिडिअखौ गोदानै नायगासिनो दङब्ला नोंथांमोना चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय दे लोगोफोर जाहाथे आंनि गोदान भिडिअफोरनि नटिफिकेसनफोरा नोंथांमोननियाव थाबैनो सौहैयो